मा थांनो हा मा थांनो नों मा थांनो ओइ नानि लाजिलायो बेगफोरानो मोनथाम लागेजा एसे मोनदों बे पिंक कालारा एसे बेलेगनि दाहार लाबथ'दो आरो ना मालिकखौ देखायजाया जुथाफोरखौनो देखाय लोगोफोरखौ एसे बेलेग टाइपनि बिसोरो बारा मालिकखौ देखायजाया माने ओमफ्राय नोंखौबो देखायगोन र' Jangan terus aku nungguin dong nama nih. Oh enggak? Nih ini aku dekat ya, astamo sini ada basi nih di Serbia. Manca gitu ya. Finally मोनफैबाय कलकाता दायो मा खालामना थानो फुजा दंना फुजाखौ बेदर जानो मोनसै मा मा थानो sini sini golegin deh bensin lagi tadi sabtu tahu mana tuh nanya kau tuh ini foto pro sini cici makan betul deh oleh hah makan betul nunduk nang sampai naik grab sampai nang anggo